हेलौ लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दिनै भिडिअ आं नोंथांमोननो खोन्थिगोन काइन मास्टाराव माबायदि इउटुब थाम्बनेल खालामनो हायो, बेखौ माबायदि बानायो नोंथांमोननि सिगाङाव आं खोन्थिगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि खालामो। जे बेलेग एप्लिकेसन इउज खालामनानै नागा दरखार गैया, काइन मास्टारावनो जायो। काइन मास्टारजोंनो खालामजोबनो हायो। सोलावबो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आरो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। नोंथांमोना गोबाङानो साबस्क्राइब खालामालासिनो बिदिनो भिडिअखौ नायो, नायनानै ओरैनो दोनो। फैसा नाङा लोगोफोर, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायाव जेबो नङा। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। माने एसेबां कनजुसि जायो नोंथांमोना, कनजुसि जानो लागा दरखार गैया। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, अब्लासो साबस्क्राइब खालामना लाबासो नोंथांमोना आंनि जिहेतु भिडिअ होगोन बेखौ फार्स्टआवनो नोंथांमोना नुहैग्रोगोन। आरो आङो टेकनिकेलनि बागैनो गोबां भिडिअ होगोन आरो होबायबो दंखायो। ओरैनो गेजेर गेजेर इन्टारटेनमेन्ट भिडिअ होयो, जाहाथे नोंथांमोनखौ इन्टारेस्ट खालामनो हायो, इन्टारटेनमेन्ट होनो हायो। बेनि थाखाय आं इन्टारटेनमेन्ट भिडिअबो होयो। नोंथांमोना बेफोराव जेबो उसुबिदा मोननो नाङा, जाहाथे नोंथांमोना उसुबिदा मोना। स' लोगोफोर, दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नोंथांमोना काइन मास्टारखौ अपेन खालामना लाग्रो। नोंथांमोननो बे वाटारमार्क नुजायै एप्लिकेसनखौ नांगौबा आङो डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै दोनगोन, बेनिफ्राय नोंथांमोना डाउनलडखौ खालामबानो जाबाय। दा इउटुब थाम्बनेल खालामगोन नालाय 16.9 क्लिक खालामसै आङो। बेनिफ्राय नोंथांमोना नैबे बेकग्राउन्डआव क्लिक खालामनानै नैबे व्हाइट बेकग्राउन्डखौ लाबानो जाबाय। आं व्हाइटखौ लाबाय। बेनि उनाव नै लेयाराव क्लिक खालाम। लेयाराव क्लिक खालामना मिडियायाव क्लिक खालामबानो जाबाय। मिडियायाव क्लिक खालामनानै बेकग्राउन्डआव थांफिनबानो जाबाय। नोंथांमोना आं व्हाइटखौनो लाफिनबाय आङो। बेनिफ्राय आं नैबेयाव कालारखौ सोलायनोसै। बेयाव सोलायनोसै आं दा कालारखौ। जायखिजाया आं नोंथांमोननो डेम' हिसाबैसो खोन्थिगोन नालाय, बेनिखायनो नोंथांमोना मोजाङै नायनानै ला। नोंथांमोननि गोसो बायदि खालामनो हागोन। आं दा ग्रिनखौ लाबाय। ग्रिन नङा, ब्लुखौ लानोसै आङो। ब्लुखौनो लाबाय। बेनिफ्राय बेखौ ओरै फिदिंना लाबाय आङो। बिदि फिदिंना लानानै एसे गिदिर खालामबाय। खालामनानै नैबे खनायाव लांगोन आं। नैबे खनायाव बेयाव लांबाय। लांनानै आरोबाव नै लेयारावनो क्लिक खालामफिनबाय। ओमफ्राय मिडियायाव क्लिक खालामफिनबाय। बेकग्राउन्डआव थांफिनबाय। आं एबारो ब्लेकखौ लानोसै आङो। नोंथांमोननि गोसो बायदि लाबानो जाबाय। आं आंनि चइसखौ लाबाय आङो। जायखिजाया ब्लेकखौ लाबाय। लानानै नैबे खनाथिंजाय बेयाव क्लिक खालामनानै हो। बेयाव आं फिसा खालामना लानोसै, बेखौ एसे फिसा खालामनानै लाबाय, जाहाथे बिथिंजाय माबा मोनसे लिरनो थाखाय जायगाया थायो। दा लोगोफोर, बेखौ ब्लेकखौ नों उनथिंजाय दोननांगोन नालाय, नैबे ब्लुआवनो क्लिक खालामफिननानै नै थ्रि डटआव क्लिक खालाम। नैयाव लिरनाय दोङो ना फ्रन्ट, बे फ्रन्टआव क्लिक खालामना होबानो जाबाय। ब्लेकआ बेक साइडआव थाहैबाय। बेनिफ्राय नोंथांमोना माबा मोनसे एप्लिकेसननि स्टिकारफोर होनोबा, जाहाथे लग' होनो जायखौ जोङो, बे लग' होनोबा नैबेयाव लेयारावनो थांफिन डाउनलड खालामना लाग्रोनांगोन। नोंथांमोना जुदि बेखौ डाउनलड खालामनो रोङाखैब्ला कमेन्टआव कमेन्ट खालामहरबानो जाबाय। आं माबायदि डाउनलड खालामो नोंथांमोननो खोन्थिगोन। आंनिया अलरेडि काइन मास्टार डाउनलड खालामखानाय दङ, बेनिखायनो आङो नैबेयाव दंखायो आंनिया। नैबेनो बेखौ आं नैबे खनायाव होबाय। बेखिनियाव बेयाव होनानै टिक मार्क होना होबाय। बेनिफ्राय आं लेयाराव थांफिनबाय। नै टेक्सआव थुबाय। बेनिफ्राय आं लिरसिगोन दा। बेखौ बिदि खालाम। ओमफ्राय नैबे ए लिरनाय नुदों, बेयाव नोंथांमोना राइटिंखौ सोलायनो हायो आरो आं राइटिंखौ सोलायनोसै। बेनिफ्राय नैबे खनानि जिथु व्हाइट कालार नुदोंना, बे व्हाइट कालाराव क्लिक खालामनानै नोंथाङा कालारखौ सोलायनो हायो। स' लोगोफोर, आं दा ब्लेकखौ होबाय। ब्लेकखौनो होना होबाय आङो। बेनिफ्राय दा बेखौ एसे एडजास्ट खालामनांगोन।
आं दा बेनिफ्राय आउटलाइन होनोसै राइटिंनि आउटलाइनाव आङो रेड होना होनोसै रेड होबाय एसे एडजास्ट खालामनि बेनिफ्राय बेयाव गोबां दङ सोलायनो हानाय केपासिटि दङ बिदि होजायो नोंथाङा जेसेबां हागौ एसेबां मोजां खालामनो नाजाबानो जाबाय अब्लाना मोजां नुगोन आंथ' ओरैनो डेम' हिसाबसो खोन्थिनो नालाय आंनि मथे खालामालासिनो नोंथांमोननि मथे खालामबानो जाबाय सापस आं नोंथांमोननो खोन्थिबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था बेनिफ्राय आङो टेक्स्टआव थांफिननोसै ओमफ्राय एसे गिदिर खालामनि नोंथांमोननि गोसो बायसा एडजास्ट खालामबानो जाबायना बेनिफ्राय आं बेयाव कालारखौ सोलायनोसै बेयाव एबार आङो नैबे ग्रिनखौ होनोसै बेनिफ्राय आउटलाइनाव माया ब्लेकआनो होजागोन होयोबा आं ब्लेकखौ होला गुबुन होनोसै येल्ल' होनोसै येल्ल'खौ होबाय आङो काइन मास्टार एप्लिकेसनाव बेनिफ्राय नैबेयाव आउटलाइन दंबावो बेखौ मिलायनांगोन मिलायबा अब्लानिया मोजां नुगोन नोंथांमोना मिलायना लाबानो जाबाय नोंथांमोननि गोसो बायसा माबायदि मिलायो आं आंनि मथे खोन्थिबाय बेनिफ्राय आं आरोबाव टेक्स्टआवनो थांफिनबाय टेक्स्टआव थांफिनबाय ओमफ्राय लिरबावबाय आङो बेनिफ्राय दा आङो रेड होनोसै लोगोफोर नोंथांमोना मोजाङै मिलायबानो जाबाय आं ओरैनो डेम' हिसाबै खोन्थिनो नालाय आं जानला मानला मिलायनानै नोंथांमोननो खोन्थिनोसै आं साइडखौ ब्लेकखौनो होफिनबाय बेखौ बेनिफ्राय बेयाव आङो गुबुन होनोसै बे बाराव आङो बेनिफ्राय बिदिनो मिलायबानो जाबाय नोंथांमोना दा आङो लेयाराव थांफिनसै टेक्स्टआव आं टेक्स्टआव लिरफिननोसै आं दा नै लिरबाय सेभ खालामबाय बेयाव आङो सोलायनोसै राइटिंखौ बेनिफ्राय आउटलाइन होनोसै आउटलाइनाव रेड होना होनोसै आङो माबायदि नुयो नोंथांमोननि हिसाबै बानायबानो जाबाय आं आंनि हिसाबै खालामबाय आं जायखिजाया बानायना खोन्थिबाय बेलेग एप्लिकेसन इउज खालामनांगौनि गोनांथि गैया बिदिनो जायो बेनिफ्राय दा नै थाम्बनेल नालाय बेयाव आङो इउटुबनि जिथु स्टिकार लग' जायखौ जों लग' होनो बेखौ आं बहायना होनोसै अलरेडि जाबायानो आंनिया बेनिफ्राय आङो बेयाव आंनि जितु इउटुब चेनेलनि लग' बेखौ होगोन बेयावनो होनोसै आङो एसे मोजां नुनायनि
ओमफ्राय बेयाव नोंथांमोना लिरजाबावगोन माबाफोर लिरनोबा नै गाहायावबो लिरजागोन आं बेयाव लिरना होनोसै आं बेयाव ओरैनो होबाय लाइक खालाम होननानै जाहाथे जायगाया खालि जाया नोंथांमोना बिदिनो मिलायना होबानो जाबाय बेनिफ्राय आङो आउटलाइन होनोसै आउटलाइनाव आं गोसोमखौनो होबाय सल'गर बे जाबाय आं फट'नि सिङाव मोनसे लिरनानै होबावनो नागिरदों बेखौ फिसायै होगोन आङो नोंथांमोनाबो बिदिनो होनो हागोन आं रेड कालाराव होनोसै आं बिदि होबाय गाहायाव होबावनोसै आङो टेक्स्ट गाहायाव लिरबावबाय आङो एसे गिदिर खालामना होनि एसे मोजां नुनायनि बिदि लिरबाय बेनिफ्राय राइटिंखौ सोलायनोसै एसे मोजां नुनायनि राइटिंखौ सोलायबाय बेकग्राउन्ड कालारखौ आं रेड होबाय एसे गिदिर खालामजाबावगोन जाहैबाय बे आउटलाइन होबावनि आं एसे मोजां नुनायनि जाबायानो नोंथांमोना माबायदि खालामो नोंथांमोननि गोसो बायदि खालामनो हागोन आंनिया थाम्बनेला जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव नैबे सानियाव सेभआव नैबे सानियाव बेयाव क्लिक खालामना होबानो जाबाय अब्लानो थाम्बनेला सेभ जानानै थाबाय बेयो जेबो खालामनांगौनि गोनांथि गैला बे थाम्बनेला थाहैखाबाय सल'गोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक आरो शेयार खालामनानै हो आरो चेनेलाव गोदान फैनायबा साबस्क्राइब खालामनायाव फैसा नाङा लोगोफोर नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै हो आरो बे काइन मास्टारनि एप्लिकेसननि लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन नोंथांमोना बेनिफ्रायनो डाउनलड खालामना लानो हागोन सल'गोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै गोजोन्थों